खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ मरिगावआव 5 कौटिनिबो बांसिन रांनि ड्राग्स सिलिंखार। मरिगाव जिल्लानि बकारा फायारिं रेन्जआव मैया 23 जानुवारि खालि 5.21 कौटि रांनि जब्द खालामनाय फेग्रा मुवाफोरखौ फोजोबस्रांनाय जायो। मरिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय ड्राग्स डिसप'जेल कमिटिनि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव आयेनारि प्रट'कलखौ मोजाङै फालिनायखौ रोखा खालामनानै फोजोबस्रांनाय जादोंमोन। सिलिंखार खालामजानाय बेसादफोरनि मादाव दंफायो हेर'इन 1981.8 ग्राम, ब्राउन सुगार 14.44 ग्राम, गान्जा 238.398 किल'ग्राम, गुजुनायनि सिराप गं 244 बथल, टेब्लेटफोर 335 थुख्राफोर। बे फेग्रा मुवाफोरखौ गोबां बिबांनि फोजोबस्रांनाया ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगि आरो बाहायनायखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो। आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरा बेफोरबायदि आयेन बेरेखा हाबाफोरनि बेरेखायै गोख्रों सांग्रांथि लाखिनो गावसोरनि रादायखौ रोखा खालामदोंमोन। नैथि खौराङाव दङ आसाम रायजो बेंगिरिया 17 फेब्रुवारियाव बिधान सभानि बाजेट जथुमनि बेखेवनाय सानखौ बिबुंथि होगोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्माया 17 फेब्रुवारिनिफ्राय 25 मार्चसिम जागोन। बे जथुम्मानि बेखेवनाय सान, जाय गावनि रोखोमनि गिबिसिन हाबाफारि लायो, क'क्राझाराव जागोन। रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बेखेवनाय बिबुंथि होगोन। सानसेनि जिरायनायनि उनाव आद्रा थानाय जथुम्माया 19 फेब्रुवारिनिफ्राय बेयाव आसाम आयेन आफाद नब्लाङाव खुंजागोन। सानसेनि जिरायनायनि उनाव आद्रा थानाय जथुम्माया 19 फेब्रुवारिनिफ्राय बेयाव आसाम आयेन आफाद नब्लाङाव खुंजागोन। थामथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ खोला सालमारायाव 2 कौटि रांनि हेर'इन जब्द, सासेखौ हमदों। आसामनि खोला सालमारा मानकासार पुलिसआ जिल्लानि गंसे न'निफ्राय 2 कौटि रांनि हेर'इन जब्द खालामदोंमोन। बे सोमोन्दोआव सासे सुबुंखौ खानाय जादों। फोथायथाव इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ नसुंसेनि रायजोनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्स लाबोनायनि खौरां मोननायनि उनाव मोनसे अपारेसन जागायदोंमोन। पुलिसआ गंसे न'आव दोनथुमनाय 2 कौटि रांनि 252 ग्राम हेर'इन जब्द खालामो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फेग्रा मुवानि बेरेखायै रायजोनि दावहाखौ फिन खेबसे बुंफिनदोंमोन आरो रायजो पुलिसजों सिनायथि होजानाय जाफुंसारनायखौ बाख्नायो। बिथाङा एक्सआव लिरदों, खोला सालमारा पुलिसआ फोथायथाव इन्टेलनि सायाव खामानि मावो, 2 कौटि रांनि हेर'इनखौ जब्द खालामो। सासे सुबुंखौ खानाय जादों आरो सिगांनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। मोजां खामानि। ब्रैथि खौराङाव दङ बारग' आर्मि जवाना बिसिखौ बुथारदों, गोथै सह'खौ दानस'दों। गासैबो फोरमानफोरखौ फोजोबस्रांनो मोनसे गिख्रंथाव नाजानायाव सासे आजिरा मोननाय रौनिया जवाना गावनि बिसिखौ बुथारनाय आरो बिनि गोथै सह'खौ बायफ्लेनायखौ सिमान जादों। 45 बोसोर बैसोनि दायनिगिरि गुरुमुर्तिया मोनसे रैखाथि फसंथानाव सिकिउरिटि गार्ड महरै खामानि मावोमोन। 15 जानुवारियाव मोनसे रागा जोंनाय नांलायनायनि उनाव बिथाङा गावनि 35 बोसोर बैसोनि बिसि पुट्टा वेंकट माधवीखौ बुथारदोंमोन। गुरुमुर्तिनि सायाव बुथारनायनि उनाव गावनि बाथरुमाव मोदोमखौ बायनाय, मोनसे प्रेसार कुकाराव आद्रा थालांनायफोरखौ रुनाय आरो बेगेंफोरखौ मोनसे पिस्तलजों सौनायनि दाय दं। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा आद्रा थालांनायफोरखौ सानथामनि गेजेराव खाथिनि मोनसे बिलोआव गारहरदोंमोन। माधवीनि बिमा-बिफाया 18 जानुवारि खालि बिथांजोनि हरखाब गोमानायनि जाहोनाव गिनानै मेरिपेट पुलिस थानायाव गोमानायनि खौरां होनायनि उनाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो। बाथि खौराङाव दङ हारिमुआरि फोनांजाबनि सायाव नोजोर होनानै क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ 1 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ 1 फेब्रुवारिनिफ्राय आसामनि क'क्राझार जिल्लानि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जागायगोन, जेराव मुलुगनि मुंदांखा लिरगिरि, मेलेमजिबि आरो थुनलाइयारि मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ ज' खालामनाय जागोन। सानथामनि हाबाफारिया बायदि रोखोमनि हारिमुफोराव सोमोन्दोखौ बांहोनाय आरो थुनलाइनि गेजेरजों गोजोनखौ बांहोनायनि आयदानि साखाथियाव गिदिंगोन।
सामलायगिरिफोरा सा 100नि बांसिन जायगायारि बाहागो लागिरिफोरजों लोगोसे सा 9 हादोर गेजेरारि आरो सा 60 हायुंआरि आलासिफोरनि बाहागो लानायखौ रोखा खालामदों। फोरबोनि थाखाय सानथांखि लानाय हाबाफारिफोराव पेनेल सावरायनाय, खन्थाइ फरायनाय आरो लाइभ पडकास्ट जथुमफोर दं। बे हाबाफारिया बर' हारिनि हारिमुआरि दोरोंनि सायावबो स्पटलाइट जोंगोन। नागालेन्ड आयेन आफादनि बुंथिगिरि सरिनगेन लंकुमारआ फोरबोनि मोनसे गाहाय बिबुंथिखौ दिन्थिनानै गाहाय बिबुंथि होगोन। खुंगिरिफोरा सावरायनाय आरो हेफाजाबखौ थुलुंगा होनायजों लोगोसे थुनलाइयारि बायदि रोखोमखौ फालिनो थाखाय बे प्लेटफर्मखौ बाहायनो थांखि लायो। 6थि खौराङाव दङ गसाइगाव एस लिमिटेडआव प्रधान मन्त्रि भारतीय जन औषधि मिरुखौ बेखेवदों। मानगोनां मावफुं सोद्रोमा सि विल्सन हासदानि नुजाथिनायाव मैया गसाइगाव एस लिमिटेडआव प्रधान मन्त्रि भारतीय जन औषधि मिरुखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारिनि थांखिया बाङाइ बेसेनाव गुन गोनां जेनेरिक मुलिफोर जगायनाय, जायजों गामियारि सुबुं समाजनि थाखाय सावस्रि जोथोननि खरसाखौ बाङाइ खालामनाय जादों। हाबाफारिनि बाहागो महरै कमन सार्भिस सेन्टार महरै बिसोरनि हाबाखौ बांहोनो थाखाय मोन 10 गुदि आबाद क्रेडिट ससाइटिनो जेरक्स जुन्थिफोर राननाय जादोंमोन। बे आगाना सहकार से समृद्धि आयदानि सिङाव पेक्सखौ गुबुन गुबुन खालामनो सोरखारनि नोजोरजों गोरोबलायो, जाय बिसोरखौ गोबां थांखियारि आफादफोराव सोलायहोयो, जाय गामियारि सुबुं अनजिमाखौ साबसिनै सिबिथाइ होनो हायो। हाबाफारियाव बिबुंथि होनानै श्री विल्सन हासदाया गामियारि बिथायारि सान जथायखौ गोख्रों खालामनाय आरो गोनांथार सिबिथाइफोरसिम सौहैनायखौ साबसिन खालामनायाव बेबादि हाबाफारिनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। गामियारि जौगाथाय आरो बाङाइ बेसेननि सावस्रि जोथोननि थाखाय सोरखारनि रादायखौ नोजोर होनानै गागि बिफानारि मावख'गिरिफोर आरो गुबुन गेदेमा सुबुंफोराबो बे फालिथायाव दंमोन। गोदानै बेखेवजानाय PMBJKआ अनसुंथाइ होनाय बेसेनाव गोबां गोनांथार मुलिफोर जगायगोन। बेखौ रोखा खालामगोन दि गोजान गोजान ओनसोलनि सुबुंफोरा बाङाइ बेसेननि सावस्रि जोथोन राहाफोर मोननो हायो। 7थि खौराङाव दङ 5थि बिटिआर गोरोबथा साननि सिगां NDFनि सोद्रोमाफोरखौ हगारनांगौनि दाबि। एबसु 5थि बिटिआर गोरोबथा सान खाथि सफैनाय लोगो लोगो आथिखालाव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय सा 66 बारग' नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड NDFनि सोद्रोमाफोरखौ हगारनायनि दाबिफोरा गोख्रोंसिन जाबाय। बेजों लोगोसे 27 जानुवारि 2020 मायथाइयाव सागान होजानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि थालांनाय दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय गोदानै खावलायनाय जादों। बे गोरोबथायाव NDF हानजाफोर, दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु, इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेसन UPPL आरो मिरु सोरखारा गनायथि होदोंमोन। बावैसो सिगां क'क्राझारनि बड'फा हाउसआव मोनसे खौरांगिरि मेलाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ 3थि बर' गोरोबथाखौ गोबाव खालामालासे मावफुंनो गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। जों बड'लेण्डआव गोजोन थानायखौ लुबैयो आरो बेयो अब्लासो जानो हागौ जेब्ला गोरोबथाया आबुङै मावफुंजायो, बिथाङा बुंदोंमोन। एबसुआ ओनसोलाव गोलाव समनि गोजोन आरो दावगानायखौ रोखा खालामनो थाखाय गोरोबथानि आद्रा थानाय रादायफोरखौ आबुं खालामनो बिबानगिरिफोरखौ खावलायबाय थादों। 5थि बिटिआर गोरोबथा सानखौ 27 जानुवारि 2025 खालि आसामनि चिरां जिल्लानि खासिक'ट्रा गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फालिनाय जागोन। एबसुनि बानजायनायाव खुंफुंनाय बे हाबाफारियाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', MP रोनगोरा नार्जारि आरो जयन्त बसुमतारि आरो BTCनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारिजों लोगोसे गाहाय राजखान्थि दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन। बे फालिथायाव गुबुन गुबुन हायुंआरि बर' आफादफोरनि सा 3000सो थान्दैफोराबो बाहागो लागोन होनना साननाय जादों। बे हाबाफारिफोरनि गाहाय गाहाय बाथ्राफोरनि मादाव मोनसेया जागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो मोनसे जिउगोनां बर' हारि दानायनि सिमां मुंनि मोनसे सावरायलायनाय जथुम। बे जथुमनि थांखिया बर' हारिनि सासे नोजोरगोनां दैदेनगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिहोमाफोरखौ मान होनाय आरो जौगालु बर' समाजनि गावनि सिमांखौ जाफुंहोनायनि लामाफोरनि सायाव सावरायनाय। बे फालिथायफोरा गोग्गानाय आरो खौसेथिनि बुब्लि जागोन होनना मिजिंथिनाय जादोंब्लाबो बिटिआर गोरोबथाजों सोमोन्दो थानाय सुस्रांजायै जेंनाफोर आरो NDFनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव दोनबाय थानाया गाहाम साननायफोर जानानै दं। ओनसोलारि दैदेनगिरि आरो मावथिफोरा बड'लेण्ड ओनसोलाव अरायथा गोजोन आरो जौगानायखौ रोखा खालामनो थाखाय बेफोर आयदाफोराव गोख्रै राहा लानो नारसिनगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै।
नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।